খবাই লাম সগো সিপিএম ইয়াকারে ফানে রন খাবাই খবাই লাম সগো বিজেপি ইয়াকারে ফানে রন খাবাই খবাই লাম সগো বাগরা কি প্রসাদ কি প্রসাদ খান্তা কি ততনা হামবাই তিনি सिलासरी एडिसी बिरासो खाई सफाइजों जों दाबा चाकमा पाराओ सिनी दादानी नेतृत्व सिनी मुसुन देवान नेतृत्व जों तिनी खाई सफाइहा सिलासरी एडिसी बिरासो जॉइनिंग प्रोग्राम सि जॉइनिंग बेफार तयै थाजे थाइनि कक्साय खाना सिनी प्रार्थी त्रिपुरा मथानि बुबागारानि वारियर जेरि हजाक सिनि सार मनिन्द्र त्रिपुरा न बन कोइनाय बिनि नांगौ माने थाखे थाने कौसाय खानानि बागै तमने करगदा होय किसे बखांगला फायदो स्टॉप पहिला हमबाय सोशल मीडिया न तिमी एक जगह फाइसन जरा रमनी बागै जों तिनि सिलासरिनि बरबीर पञ्चायत दरकाइसा जयनि प्रोग्राम सिलासरि पञ्चायत सिलासरि पञ्चायत दरकाइसा जों जयनि प्रोग्राम लाहा मुसुन देवाननि नेतृत्वे 30 फेमिलिनि 80 भोटार आबनि बायना पाइपलाया हामबाय ताइसिबाय मारो जारा तिनि दीर्घदिन न आसि टंनाय राव सिनि बबाग्राने आइडियोलॉजी ना नायखै टंनाय राव ब्रो तिनि बबाग्राने आइडियोलॉजी ना हामजागै बबाग्राना साजाय तिनि बीजेपी बा सीपीएम अन्यान्य पार्टी ने याकारे तिनि तिप्रा मथादो जयनिं खलाया आबनि बायना जों तिनिनि सिनि बरगनो पाइपलाया हामबाय तिसिबाय मारो जों बबाग्राने ओइतानि हनाय बक्तिनि सिना हामजाय तिनि जागा फाइमानि बायसों बनो तिनि पाइपलाया हामबाय ताइसिबाय लामसय माला एबं ओइ जागा सानाय जे जों सुखे दुखे जारा तिनि तिप्रा मथाना हामजाय फैनाय तिनि बबाग्राना हामजाय फैनाय माफा ताको बुखौ जों बंनि लगे तंनाय एबं जों लगे रानि लगे न रहि तंनाय एबं बबाय सब समय जों भाग खलाय थानसा खलाय जों सिनि तिप्रा सानि डेभलपमेन्टनि बायनो जों बंनो याक बाय याक रमनाय कादे काद हादे हाद मिले जों बंनो लगे रनाय हनिनो जों तिनि इ जागा ककासार तिनि जे जयनिं अनायावनो बसकाङो नंनि लगे तयै बुजारतै सामंखाय थामनानै खाफो जारा तिनि जयनिं खायनाय राव तिनि बबाग्राना हामजाय जों आशाबादी जों বিশ্বাসী बरगनो तामानि होनलाय बग एत दिन न आसुइ तङै बा तिप्रा जारा तिनि तिप्रा मथा फाइजिकिया तंनाय राव बीजेपी नो थाइन तंनाय राव बीजेपी नो थाइन तंनाय राव सीपीएम थाइन तंनाय राव तिनि जारा फाइनाय जों बंनो खूब आशाबादी जे बग तिनि बबाग्राना हामजाय जे फाइमानि अदूर भबिष्यतआवबो बग तिनि बबाग्राना हामजागोन एबं जे तिप्रा मथाना हामजाय जों बाय बाक्सा खालायै दीर्घदिन जों बाय भाहा सामं तांनाय हनै जों आशाबादी केरा आजके जयनिं करसे एक तो बनसे